nwngkwo mwjang mwnnaini दोंसे मेथाइ दाबो रोजाबोआ। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, आं दिनै मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों दि। स' लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दि। स' नोंथांमोन, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोखौ बिग्राय ब्रह्मा चेनेलाव आपल'ड खालामनानै। स' लोगोफोर, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय नोंखौ मोजां मोननायनि दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना दोननाय जादों दे लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि कास्टिंफोरनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि कास्टिंफोरानो जादों पद्मा ब्रह्मा आरो सुरजित दिउरि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौ सोर खालामदों होननानै बुङोब्ला जिहुल बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर। आरो बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टुनखौ फुंखा महिलारिया खालामदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि सिंगारानो जादों बिग्राय ब्रह्मा दे लोगोफोर। स' नोंथांमोन, भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।